Hello बयखौबो हेलौ माब्रै दं आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं आरो आंबो मोजाङैनो दं दाना जोंहा माने दिनैहाय एसे ज' माने जालायबाय आरो लोगो माने बिराद गोबाव जाबायमोन माने जोङो बिदि ज' लोगो मोनलायिया स' बिनिनो दिनै जोंहा एसे माने टाइम पास खालामनो आरो जानाय लोंनायावहाय एसे माने गोबावनिफ्राय माने बेबायदि माबा बांद्राय लोगो मोनलायनाय मालायनाय बिदिबो जायाखैमोन नालाय ओंखायनो दिनै गोबावनि उनाव दिनै लोगो मोनलायबाय स' दिनै सानबाय जोङो आमथिसुवायाबो जोबाखै नालाय फुजाया ओंखायनो फिथाइ सामथाइ जानोसै होननानै थाइजौ ओमफ्राय आनारस लायबाय आरो ओमफ्राय सुग्राया आं मानसिफ्रा बयबो बुङो आजिखालिनि फिथाइ सामथाइफोरखौ गासिबो मुलि इरि होनानै बानायो मायो होनानै होयो मायो होननानै स' ओंखायनो जोंहा जि सुबाय सुनायावनो बिराद गोबाव सुखाबाय आरोखि आङो गाहायाव दोनलाय गोजौआव दिखोनानै सुलाय गाहायाव दोननानै सुलाय माने बिराद सुबाय माने जोंबो सानबाय माने आजिखालिनि जेबो भरसा गैयाना होदोंबो जानो हायो मुलि इरि ओंखायनो बिराद सुनो गोनां जालायबाय आरो सुबायानो ओमफ्राय नै हाबाय आंहा ओरैबायदि गोराखा हाबाब हाख'नोनो हाया मा होननो दालाय माने सिखाया बारा गोबाव बिदि नंखाया ओंखायनो जि हाद जाखादों आरो हानायावहाय माने जा गोराखामोन हाख'नो हाया आरो बयबो मिथिखागौ जे आनारसनि बिगुरा जि गोरा जाखायो हाख'नो हाखाया फारसेजों हमनोबो हाला नालाय बाराद्राय ओंखायनो एसे गोरायानो जाखायो आरो बेयो माने हाख'नो हाया जाखायो ओमफ्राय बेनि सायाव माबायाव थाइसेल' नंबावा थाइनैथार आनारसाबो ओमफ्राय नै थाइजौबो हाबाय थाइजौआबो माने जानो जि गोथावमोन माने बिराद टेस्टिखामोन बिराद गोदैखामोन आनारसाबो थाइजौआबो आं लेबनायावहाय एसे बेजे मोननायखाय सानदोंमोन आरो माने जि बेजेसो मोजां नङा नामा बिदि सानदोंमोन उनाव जाना नायनानै आयै गोदैयानो अयथासार माने मा होनगोन दालाय मोननैबो माने ओरैबायदि गोदैखामोन सिनि होनायफोरबायदि ओमफ्राय बिराद बुरजा जाखादों माने आनारस थाइनै ओमफ्राय थाइजौ थाइथामजोंनो फुरा भर्टिक जायगाया ओमफ्राय बेनो थोबावा जोंनो साथाम साब्रैजों मानसिजोंनो बिराद जायो लोगोफोर बिराद जायो माने जानांगौ एक्सुवेलि जानांगौ फिथाइ सामथाइफोरखौहाय देहानि थाखाय मोजां नालाय आंहाथ' देन्जार जाखायो बेलेगफोरा जायो ना जाया आं बुजि मोना खिन्थु आंहालाय बिराद जाखायो मा जानो नागिरदों आरो नै माबा मोनसे जोंना मा होनो आब'नि फिसालाया दावदैजों एवलायबाय बेखौबो जानोसैलाय माने बिराद टेस्टि एवखादोंलाय बेबो दावदैजों ब्रेडजों आरो स' थेंक इउ